नोङो नायनादे आंनि भिडिअखौ नायाबाबो आफुथिया मिथिबाय नै ओंखारदां आउट आंनि फिल्मनिफ्राय आंखौ नायनाङा मिथिबाय दा नायनो बायोबा आंसो गोसो बे देखायनो मानो नों फाननांगौलै लेवरा आंनाव इउटुबाव बिराद मेगन साग्रा दं बिनि नामानो जाबाय रोनाव जेरै नाम एरै मानसि मालाय आं भिडिअ बानाय आंनिसो गोसो बेफोरबायदिखौ आं थोरसि दामनासो मोसानो आं थोरसि दामनासो मोसानो लुगैयो नङा नङा सुखे मेगन सानाय मा लाब मोनो ना मालायखौ आंनिसो गोसो दा बियो मा बांद्रायलाबायनो आंसो गोसो मिथिबाय ना बांद्राय बुंना मिथिबाय नै ओरैसो होयो आङो मिथिदों ना मेगन ओइ नोंहा न'आव थानानै मानसिफोरनो बिदि कमेन्ट होनो बिराद मोजां मोनो नामा आंबो मोजां मोनो भिडिअ बानायनो मिथिबाय आंसो गोसो गावहा रोङा नालाय मालायखौ मेगन सादों बे रोनाव ना मा होनोमोनलाय बियो मालायखौ रोनावलाबायो फाग्लासो मेन्टेल नों नायाबाबो ना लेवरासो नायाबाबो एसे मोजांसो सापर्ट होनांगौ ना आगे थांनानै जेनेबा मोजां भिडिअ खालामनो हाथों होननानै इदि डाइरेक्ट जावहरनाङा दे बुंखायो सोर रोनावलै बे नों नायाबाबो जेबो अरजाया मिथिबायना आफुथि गैया होनखायो आंनि भिडिअखौ नायाबाबो अरजाया मिथिबाय थोरसि दामनासो मोसायो आं बेखौ फालिबायदिनो मिथिबाय मिनिनोसो ओंखारो आं मालायखौ मेगन सानानै लाब गैया मिथिबाय मिनिनाव नोंहा मोनजा रोंनाय नङा मिथिबायना आंखौ बिदि बांद्राय बुंना मिथिबाय मोजां सावनोसो लुगैयो आं मिथिबाय आरो एबार खेमसे बिदि कमेन्ट हरथोंलाय जोंनासो दं आं खेमनै जाबाय नों कमेन्ट हरनाया जेबोसो बुंथ'ला आं आरो खेमसे बिदि कमेन्ट हरबानो नायबाय थानो आं मा खालामनो होनखायो आं डाइरेक्टनो बांद्रायसै आं एकदम सैज' हाखाया खर'आ मोजां नंखाया आंना मेन्टेल गरमखासो मिथिबाय नै होनखादां जौसिगोन मिथिबाय आंखौ बिदि जाला माला बुंखाना मिथिबायना जोंहानो खारफालायनानै अख्राङाव सिथाबोगोन मिथिबाय आरो एबार खेमसे बुंबावलाय मिथिबाय मोनजारोङै सारला मालाय गुन्दै जाग्रा आंखौ रागा फोजोंखानो आदै होनखायो आं मोजांसो मोजां रागा जोंबाथाय आंना बेलेगखासो मालायखौ मेगन सानानै लाब गैया मिथिबाय गावबा जा गोसो मावनांगौ दं बेखौ मावबाय था बे आंनिसो गोसो मिथिबाय आंनि बांद्राया नोंलाय मा दखानलाय नोंनि बिमा बिफानि थाइसे थाखा जायाखै मिथिबाय आंनि बिमा बिफानि जादों मिथिबाय आंनिसो गोसो बे जेबो बुंनो दखान गैला नों मिथिदों ओइ सोबागोन आरो थाइबा गहोलायगोन मिथिदों सिनायनाय नों मानसिखौ सिनायाखै माबायदि नायनांगौ माबायदि नायबाय थायो नंखाय बिनि भिडिअखौनो सानसे थायो सिनायाखै नों सिनायाखै मानसिखौ र' मोजां देखायना नै नायनानै ला नै मानसिया माबायदि नायनानै ला मिथिबाय आरो सिनायाखैबा खाथियाव फैनानै नायफै दे नोंनि नोमा नोम्फानि माबा जायाखै आं मिथिबाय नोंनि नोमा नोम्फानि थाइसे थाखा जायाखै आं नोंसानाव थांनानै ओंखाम जायाखै आं मोनजारोङै बिखार जानो मिथिबाय ना मालायखौ बिदि बांद्राय बुंना मिथिदों दायो रोंखायो आं रोनाव ना सोनाव मोजांबासो मोजां सिनायगोन र' मानसिखौ ओमफ्राय नोङो आंखौथ' बुंदोंना बिराद देखाय होननानै आं माखौ लानानै देखायदों देलाय आंनि रोंगौखौसो आं देखायदों मिथिबायना ओमफ्राय ओमफ्राय नों मा नोंनि रोंनायखौबो नों देखाय मिथिबायना आंनि रोंनायखौसो आं देखायदों मिथिबाय बांद्राय बुंना मिथिबायना आंखौ बिदि जाला माला बुंना आं देखाया मिथिबायना सबबो इसेबाबो देखायखायो मिथिबायना बांद्राय बुंना गावनि रोंनायखौसो देखायो मा सैमा फाग्ला बायदि रोनावलाबाय नोंलाय नामाबो एखेथार रोनावनो बुलायनोबा फैना आरो होनखाबाय आङो नोङो नायनादे आंनि भिडिअखौ नायाबाबो आफुथि गैया मिथिबाय नै ओंखारदां आउट आंनि फिल्मनिफ्राय आंखौ नायनाङा मिथिबाय दा नायनो बायोबा आंसो गोसो बे देखायनो मानो नों फाननांगौलै लेवरा बिदिसो होननो लुगैयो आङो मोजांसो मोजां आंना खुगाया हले मोजांसो थाखायो बिराद मेगन साथारबाय आरोना गोसोनो साइस गैयानो मा सानखो नों आंखौ मा सानखो आं देखाय आंनिसो गोसो मिथिबाय बांद्राय बुंना दे आखिथिं सोबानानै आगदाथिं फैसा बिगोन आं मिथिबाय आरो नै खोनासं नोंसोरल' लेवरा होननाया दे आंबो होननाय मिथिबायना हौवा मानसियाल' होननाया हिनजाव मानसियाबो होननाय रागाजों होननाय मिथिबायना मोजांबासो मोजांखादां बाल मिथिबाय बेनिखायनो जों बर' हारिया गावजों गावनो जौगालाया बिदिनो मालाय हारिजों गादब जायो बिदि माने गावजों गाव एना एनिखायनो मालाय बिदि भिडिअ बानायनायखौ मेगन सानाथ' नोङो हामाना आंनिसो गोसो दा बे आं देखायोनो आंनिसो गोसो नोंखौ सोर नायनो थिनो दे बुंलाय बेनिखायनो मालाय हारिजों जों बर' हारिफोरा मोजां होनजायाब्रा बिदिखायनो बांद्राय बिदि जावो बुंलाबायो मिथिबाय मालायखौ बिदि बांद्राय जावना मिथिबायना आं बिदि मानसिखौ होयालै जों बयबो गावजों गाव सापर्ट होलायलायनांगौ
मालाय सानना नालाय नों बेलेग हारिफोरा गावजों गाव सापर्ट होलायलायो ओमफ्राय नायलायो मालाय मा जोंनि हारिया मा बिदि एसे इउटुब खुलिबानो माने मेगन सायो आरोना गोसोसो बे जोंनि गोसोसो जेबो बुंनो दरखार गैला मिथिबाय आरो नांखो होननानै मा मोनखो दे नों आंथ' फिसा जाबावसो दे दासो भिडिअ बानायहांदों नों बेखौनो आंखौ बिदि मेगन सायो आरोना गोसो मिथिबाय आरो आं बांसिनसो देखायखायो मिथिबाय आं बांसिनसो देखायो बुंबाथाय आं बांसिनसो देखायनो मोजां मोनो मिथिबाय आं आरो देखायखायोबो